हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि चम्पा बिब्लगआव फिन खेबसे गासैखौबो बरायफिननाय थाबावबाय लोगोफोर दिनै बिराद इम्पर्टेन्ट भिडिअ लानानै फैबावदों आसा खालामो नोंसोरो बे भिडिअखौबो नायगोन दिनैहाय आङो मोनसे प्रडाक्ट लानानै फैदों बे हिन्जावफोरनि थाखायहाय दिनै गोबां मानसिफ्रानो दिनैहाय रिक्वेस्ट खालामहरदों बिनि बारियावहाय लाबो एबा बिनि भिडिअ लाबो होननानैहाय दिनैहाय आं नोंसोरनो देखायगोन बबे प्रडाक्टआ मोजां बेयो जाहैबाय माने ब्रेस्ट साइज देरनायनि एबा बेफोरबायदिनो हिन्जावफोरनि आहार बासा देरनायनि लोगोफोर दिनैहाय नोंसोर नायनो हागोन आरो आं माबायदि बाहायो दिनै आं फुल डिटेल्स खोन्थागोन बेखौहाय आरो बेजों लोगोसे मा दंफादेरबावो आं बेखौ खोन्थागोन लोगोफोर नोंसोर भिडिअखौहाय स्किप खालामालासिनो जोबजासे नाय आरो बिसिबां हायो शेयार खालामनानै हो नै लोगोफोर प्रडाक्टआ नैबेनो माने बेस्टिना होनो नै बेस्टिना अइल दिनै बियो हिन्जावफोरनि आहार बासा देरनायनि दिनैहाय गोबां हिन्जावफोरहा नेचारेल बिउटि नांगौ दिनैहाय बियो एसेब्लाबो मिडियाम साइजनि नांगौ स' बिनि थाखायनो माने मालाबा समावहाय प्रब्लेम जायो फेमिलिफ्राव प्रब्लेम जायो ओमफ्राय गोबां मानसिफ्रानो प्रब्लेम जादों माने गोबां मानसिफ्रानो बेफोरबायदि कनफिउज माने कुइसन सोंहरबाय थादों बेखौबो आं क्लियार खालामनो सानो बे भिडिअनि गेजेरजों माने मानि थाखाय फारसेया गिदिर फारसेया फिसा होनदों हिन्जावफोरनि आहार बासाया स' बेहाय जेबो प्रब्लेम गैया बे फारसे गिदिर फारसे गोरलैया खहा खालामा मानो होनोब्ला जेब्लायबो हार हिन्जावफोरनि आहारा बियो फारसे गिदिर जाखायो आगदानिया गिदिर जागोन ओमफ्राय आगसिनि एसे फिसा जागोन बे हार हिन्जावफोरनियावनो दंखायो स' सोरबाफोर समान बानायनो गोसोब्ला नैबे बेस्टिना अइलखौ बाहायनो हागोन बबेजों फिसा बेजोंहाय बाहायनो हागोन आरो जायफोरहानाखि फिसा दुदुआ फिसा बियो बेखौहाय बाहायनो हागोन बेखौ मासाज खालामनांगौ जायफोरा फिसा बिसोरो हायोबा केपसुलबो सेट फैफाखायो बेस्टिनानै बियो दुदु फिसानि थाखायहाय गिदिर खालामनायनि दिनैहाय बेखौ बाहायोबा गिदिर जागोन माने मिडियाम साइजनि बांद्राय गिदिरद्रायबो नङा स' दिनै आं नोंसोरनो देखायगोन बे केपसुला माबायदि जानांगौ बे पियर आयुर्वेदिक बेहाय जेबो साइड इफेक्ट गैया दिनै गोबां मानसिफ्रानो बाहायनानै रिजाल्टखौ मोन्दों स' नै पार्ट बेस्टिना होनो बेखौ अनलाइनावहाय मोनो ना मोना आं बेखौ मिन्थिया नाथाय बेखौ आं अफलाइन लाबोयो दिनै गोबां मानसिफ्रानो बाहायबाय रिजाल्टआ बिराद मोजां दिनै आं नोंसोरनि बे आंनि चेनेलनि गेजेरजोंहाय लाबोदों नोंसोरनो नैबे बारा दाम नङा मोनसेयावहाय एराउन्ड 80 रुपिसल' बे फुं मोना ओंखाम जाखांनानै जानांगौ माने बे ब्रेस्ट माजोल्सआ एबा दुदुनि माजोल्सआ बियो देरगोन आरो माने आस्थिनो बियो जौखांबोगोन जायफोरहानाखि फिसा बिराद उसुबिदा मोनो गावखौनो नेग्लेक्ट मोननानै लायो बेफोरबायदिनो आंना मानि थाखाय बेफोरबायदि फिसा होननानैहाय स' बिसोरनि थाखायहाय बाहायनो हागोन बिसोरो बाहायनो हागोन दिनै गोबां मानसिफ्रानो बेफोरखौ लानानै सिन्था जायो टेनसन जायो सोङो बेफोरखौहाय सेक्रेट दोननो लुबैयो नाथाय सेक्रेटै सोंहरो आङो वाट्सएपफोरावहाय जायफोरनो नांगौ बिसोरो आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आं स्क्रिनावहाय नाम्बार होखागोन स' नोंसोरो बाहायनो हागोन इन्ट्रेस्ट दङब्ला आरो बेजोंहाय माने ब्रेस्ट साइज एबा आहारनि साइजआ मिडियाम साइज जागोन बियो दुलुर दालाद मोजां जागोन ओमफ्राय बेखौहाय माबायदि फुनांगौ आरो बियो माबायदि आं बेखौ देखायनोसै नोंसोरनोहाय नै बियो लिकुइड नै ओमफ्राय बेनो जाहैबाय 171 देरनाय दङ बेखौहाय 200 लानाय जागोन बेयाव दामा अनलि 171 नाथाय 200 लानाय जागोन मा होनला आंबो एखे प्राइसआवनो लाबोनायनि स' बेखौहाय बे लिकुइड नालाय बेखौहाय नै आखायाव लानानैहाय माने जास्ट मासाजल' खालामनांगौ ओरैनोब्लाबो ब्रेस्ट मासाजआ बिराद इम्परटेन्ट हिन्जावफोरनि थाखाय मानो होनोब्ला माबा मोनसे लाम सारि सिङावहाय गुरुथि जाना थानाय मानाय बेफोरबायदिखौहाय आन्दाज मोनो ओमफ्राय डक्टरनावहाय चेकआपआव फैनो हायो जुदि बेफोरबायदि आन्दाज मोनोब्ला मानो होनोब्ला हिन्जावफोरनि ब्रेस्ट केन्सार बिराद कमन स' बिनि थाखायनो माने ब्रेस्ट मासाजआ जेबो प्रब्लेम नङा ओरैनोब्लाबो जोङो ब्रेस्ट मासाजखौ खालामखानांगौ नै नोंसोरो जायफ्रा बाहायनो इन्ट्रेस्ट दङ नोंसोरो बे बेस्टिना अइलखौहाय बाहायनो हागोन बेहाय जेबो साइड इफेक्ट जाया बेखौहाय मा खालामनांगौ लोगोफोर दिनै जायफोरहानाखि फिसा दिनै साइजआ फिसा हिन्जावफोरनि आहार बासाया फिसाब्ला बेखौहाय मा खालामनांगौ मासाज खालामनांगौ एकदम सार्कुलार मसनैहाय गाहायनिफ्राय मासाज खालामनांगौ आरो सार्कुलार मसनैहाय दिनैहाय नोंसोरो जुदि नांगौबाला आंनावहाय SMS खालामहरनो हागोन वाट्सएपआवहाय दिनै नोंसोरो साननो हागौ आं थाबैनो रिप्लाइ हरना नाथाय बिराद मानसिफोरनोहाय रिप्लाइ हरनांगौ सम लायो नोंसोर सानसेजों नङाब्ला साननैजों रिप्लाइखौ निस्सय मोनगोन आरो नोंसोरो आंनोहाय कल खालामनो हागोन जुदि नोंसोरो कल खालामनानै मोनाब्ला साननानै ला आं बिजियाव दङ डिउटियाव दङ बेफोरबायदि साननानै ला मा होनला आंनि डिउटिया 24/7 जायो एनि टाइम पेसेन्ट फैब्लानो थांनाय जायो स' जेबो टाइम गैया आंनि डिउटिया लोगोफोर सानावथ' आं कम्पालसारि डिउटियाव थायो नाथाय मोनाफोरावबो बेफोरबायदिनो सिरियास पेसेन्ट फैयोब्ला
इमारजेन्सि पेशेन्ट फैयोब्ला आङो माबानाय जायो हस्पिटालाव थांनाय जायो स' नोंसोरो बे मुलिखौबो बाहायनो हागोन नोंसोरनो नांथारगौबा माने बेखौहाय गैयालाबो 5 to 10 मिनिटसो मासाज खालामनांगौ ओमफ्राय बे केपसुलखौ जादेरनांगौ फुं मोना जायफोरानाखि दिनै जायफोरहानाखि आहार बासाया फिसा दिनै बांद्राय फिसाबाबो गथ' जोनोम जाखांनायनि उनावहाय आहार दौनो मानो खस्थ' जायो स' बिमाफ्रा हिन्जावफ्रा बाहायोब्लाबो जेबो प्रब्लेम जाया आरो बेयाव जेबो साइड इफेक्टबो गैया नोंसोरो बेखौहाय मासाज खालामनानै एबा मालिस खालामनानै लानो हागोन उन्दुनायनि सिगां ओमफ्राय फुङाव खनसे मोनायाव खनसे आरो बांद्राय फिसाब्ला फुं सान हर नोंसोरो माबानो हायो बाहायनो हायो बियो मास मोनसे थांगोन गैयालाबो बथलथामसो बाहायनो हागोन मानोना प्राइसआबो खमखा अनलि 200ल' ओमफ्राय बे फाथायाबो मोनसेयावहाय माबाल' जायो बे 100 लानाय जागोन बेखौहाय मोनसे फाथायावहाय 100 बियो सेट सफैखायो बेजों लोगोसे सेटखा जायफोरानाखि आहार फिसा बिसनि थाखायहाय जाहा आहार बासाया फिसा फिसा बिसनि थाखाय आरो नै बेयो मोनसे दस्राबाव बेबो बेस्टिना अइलानो नाथाय जायफोरहानाखि आहार गिदिर बेफोरबायदिनो हाबा जाखांनानै गथ' मोनखांनानै बेफोरबायदिनो आहार बासाया बिराद लावो देरो गथ' मोनखांनानै गथ' आहार जानायजों मानायजों दिनै बेखौहाय लाजिनानै जेबो माबा नङा सोरबा सोरबा गोबां मानसिफ्रानो कमेन्ट हरदों माने बिसोरनोहाय फिसा साइज नांगौ होननानैहाय स' बिनि थाखायनो मानो बेखौहाय जायफ्रानाखि बाहायनो इन्ट्रेस्ट दङ नोंसोर बाहायनो हागोन बेबो बेस्टिना अइल माने बेखौहाय जायफ्रानाखि गोलाव बेफोरबायदिनो लावदों बिराद गिदिर जादों बिलुन बायदि बिसोरो मा खालामनो हायो माने बेखौ मासाज खालामनांगौ माने गाहायनिफ्राय बेखौबो गाहायनिफ्राय एकदम मासाज खालामनांगौ गाहायनिफ्राय आस्ते आस्ते मासाज खालामनानैहाय माने गोजौसिंहाय लाबोनांगौ आरो ओरै जुदि नाख्लायोब्ला मासाज खालामख्लायोब्ला खिन्थु बांसिन गोलावसिनसो जागोन स' बिनिखायनो गाहायनिफ्रायनो मासाज खालामलांनांगौ माने गाहायनिफ्राय मासाज खालामबाय थानांगौ आरो होमब्लानो बियो दुलुर दालाद जाफिनगोन आरो बियो टाइट जाफिनगोन नै बेखौ बाहायोब्ला बे बेस्टिना अइलखौहाय बेनि प्राइसआबो एखे 200आनो आरो बेहाय केपसुल जानांगौनि दरखार गैया स' बेखौ मासाज खालामबाय थायोब्लानो एटलिस्ट मोनथामसो बाहायनांगोन बेखौहाय मोनथाम मोनब्रै बाहायबाबो प्रब्लेम गैया बे आस्तेयैनो माने लैलांगोन ब्रेस्टनि साइजआ फिसा जालांगोन आरो लोगोफोर स' हामबायसै भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामदो